नै बोथोराव अखासो हादों जोंना आथिमंगल जानो थांनाया आथिमंगल होनना मा होनोथाय मिथिला आतमंगला होनोना आथिमंगल होनोना अखासो हादों जों थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नै जोंनि गामिनि स्कुला अखा इथिंजाय थांगोन आरो जों नै आङो इदि ओंखारबाय आरो लोगोफोर सिम्पोलनो नै ओंखारबाय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै आरोना अखाबो हादो बोथोरानो बोरैबाथार हाब्रु जादों दे अखासो हादो सेस हाब्रु नै देलायनानै जेबो लाब गैया हाब्रुसो नांजोब्बाय दखानाबो बन्द'